दुनिया वो तो ताज के बरफ दङ खरक सांखोनो खोनानाय ते खरक सांखोनो सानाय बनो बिजनेस नि कक बायजों बुजिवानि थांखांखोनो खरक सांखोनो पायनाय ते खरक सांखोनो फालनाय के पायनाय बै फालनाय दङ गनो ओ जागावनो जों बम हायमांनाय जों फालनाय देंनाय ना पायनाय देमांनाय गायनो नैनो ओंलायनाय फालनाय बोंनाय पायनायबो ओंलायनाय सो हानि बांनो जों इबो खोनानाय इबो खायनाय गताबक जों जे खायवानि सिलायवानि न थांवानि जागाव अमकक नां से साने मुसुगो जों लास्ट टाइम सोंलायबो भाखेबो जों चिने रांनो जों डबल ट्रिपल सनावै तलां थांनाय चिने रांनो इनभेस्ट खायबो स्टक मार्केट र गबनो जों काम के साइमन लायले हा गनो ओ जागाव इनभेस्ट दे खायखा नों जदि इनभेस्ट खाय खंखेनो प्लेनिंग सनावै इनभेस्ट खायनि चेंसिदि दिनै हायो नों इनभेस्ट खायनि चेंखांगसे निनि फ्यूचर निनि बसाबतै दङो निनि लाइफ दङो गाहाम ओङै थांनाय केवरो जागा इनभेस्ट खायनि बाङै नों कायसे कम्पानिनि नायै नायदि बनि फंडामेंटल बनि बुसु स्ट्रंग टं बाहायरनो काम के नों चेक खायै नायदि ते बरनि प्रोडक्ट रो बाहायबो ओ सिनि मार्केट रो नुगुइदि दं बरनि प्रोडक्ट रो ते बरनि मैनेजमेंट रो बाहायरनो नों गूगल थाङै रिसर्च खायै इनभेस्ट खायनि सेंसदि हाकिन डबल ट्रिपल सनावै तलां थासदि निनि रां न के बोनो जों इनभेस्ट खायनि बाङै कायसा डिमेट अकाउंट नांगो केनो ओ डिमेट अकाउंट न खायनि इनखेनो तला डिस्क्रिप्शन न लिंक रजाक दङ अरनि सिमियोनो डिमेट अकाउंट सनावै मानो फ्रियोनो के डिमेट अकाउंट सनावै इनभेस्ट खायनि स्टार्टिंग खायसिदि सो जों इनभेस्ट खायनि थामानि जागो जों सोंलायखा जों तो टाइस बेखे सोंलायनाय कायसे कने चिने रांनो बाके डबल सनानाय ते कायसे कने चिने माइंडसेट न बाके जों ठीक लाय थाङै tlangै थांनाय कने चिने माइंडसेट न जों सोंगाने थांलाय फैसिनाय के चिने माइंडसेट न तै जों तमा सोंलायनाय हुमाले कायसा स्टोरी बेखेनो बुजियै नायलायग्रासनै तमानो जों सोंलायनाय नायरे सिनि जे हिस्टोरी सिनि बैकग्राउंड न जों नायखांखनो जों आगेव बाहायबो हुमाले जों आगेव बलं हापुंराव हावै जों मैखो थांना नायतुलायो बा मिया फाइलेबो बा पद्रपल मै खुरक जों नायतुगैनो जों बलंगो थाङो मैखो थांना नायतुलायो इंखे रमखा जों मैखो थांरा मै खुंफानो जों नायतुगै जों कारेलायखा मैखो जों थाइसा नायतुगै कारेनि बाङै जों आधा घन्टा 1 घन्टा टाइम रहो बनंखो हाखनो जों खलै तै फायबे जों मार्केटआव फायै जों फाल फायखांखनो बबोसों मा 20 रुपीस 30 रुपीस आगेन 100 खेत जों 10 रुपीस सिमाव हायरेबा अंखे 100 होइनाय जों 1 घन्टा टाइम रहोसे बसुक फाय 20 रुपीस फायबो 1 घन्टा टाइम रहोसे 20 रुपीस फायबो 100 होइनाय दिनखे बायखेनो जों रय थांला हा गिसिनि इनकाम सोर्स बाहायनो थांखा जों जदि बलंगो थाङो अमाइके मेहनत खायबै जों प्राय 10 घन्टा मेहनत खायला 10 घन्टा मेहनत खायबैसे 200 300 टाका से फायबो केनो उ रां फायम बैतमा खायफिखा मार्केटआव जों फालमानि परेनखनो जों हायनो हाय माइरंफा नाखा रंखा माइरंफा नासनाय केरोसिन फा नासनाय बा सरो मसरो बा जे फानो कासलि अमाहाय कासलि फानो नाखा बा एनीथिं जे जों नांमानि जों बायलायबो इभेन जों सक सुङै फालो गे सक सुंलाय मानि फानोसे जों पार्टीनि सुंलायले जों से पार्टीनिले जों बर मानबा कवान सयने जों नारे जों मेहनत खायमानि ब्लेने 10 घन्टा मेहनत खायसि 300 टाका फायबो पायरवानि बाङै ब्लेने 5 मिनिट से समय नाङै थाङो कवान सयनेसे अर जागाव बेनिफिट प्रॉफिट सानै बाङै दं 10 घन्टा फायसि 300 से फायबो यांदिगि फालनाय इंखेब्लेने सेरा साबिसिसि बसब इनकाम खायैतलां थाङै दं हानिबांनो जों अर जागा जों सोलोंथाय गलायबो जों समय कमबाय बाकिबो सिनि इनकाम न टेसा कटर खायै माननाय माने जों 1 घन्टाव 50 टाका फा कमाय खेके 1 घन्टाव बाकी 200 टाका कमाय खेमेना उ मानैरनो जों मा सोलोंलायसिनाय गताबो उ मानैनो जों सोलोंगाने थांखांखनो जों बाके बुजिलायसिनाय नायदे ताबो जों दुकानाव जों नुगलाय दंलायबो पायनाय बै फालनाय फेलाय दंलाय माने सबारक तिनि हायबो गनाङै दंबा जे बरक फालनाय रकनो गनाङै दङो हानि बांनो जों फालानो मा सोंलायनाय गेवरो बिसिङाव तिनि हायबो जे टप गनाङै दङो बरनो जों नायै नायखांखेब्लानो बरंखेब्लानो तमाबो बरंखे नेटवर्क नानि बाङै सोलोंफिबो नायनो दिसे जों तिनि हायबो
Facebook थङै दङ मार्क जुकारबार्ग खायरो माने Facebook नि नेटवर्क नायनाय दे बुसुबु गटर जों YouTube नायलै दङ YouTube बुसुबु नेटवर्क गटर के बाय केनो दिनै हायबो जियो इंडिया नि टॉप होय दङ आम्बानि नारि बनि नेटवर्क बुसु गटर केरे जे बर'नि नेटवर्क आसोनो तरनाय बनि इनकाम आसोनो तरनाय हानि बाङैनो जों नेटवर्क सनावानि न मा सोलोंलायनाय ताबक चिनिरो कासलै फाइमानिबो नेटवर्क फाइबो ताबक आनिरो डायरी तंगो डायरी फाइमानिबो नेटवर्क फाइबो जे फासि नेटवर्क बायसि फाइबो इभेन मोबाइल बायताक नों नायबै तंगो जों सागलाय तंलाय बबो नेटवर्क बायसि सिनो सब फाइबो के जतोस नेटवर्क हाम्रो नेटवर्क नि पावर न जों बुजिबो नेटवर्क बाके सोनानाय बनोनो जों सोलोङै थांलायनाय गेनो जों नेटवर्क सोनावानि थामानि जागो मोस्ट इम्पोर्टेन्ट खनो सेल्स खायवानि न मा सोलोंनाय सेल्स बायसि नेटवर्क सोनामावो के सेल्स खायनो मा सोलोंलायनाय के जों सेल्स खायनि थाङा केनो ताबो गोबां बर' मारिखौ वान समावो दुकानाव जे आसक तङै मानै फालनाय बसिमिनो सेल्स यस बबो सेल्स नो बाट जों ताबो ओलै नोंबाय ओलै गोरोंलाय दङ नोंबाय कक सालाय दङ नोंबाय कमिउनिकेट खालाय दङ अमबो कायसे सेल्स नो नों खरक सानो प्रपोज खायहा बबो कायसे सेल्स नो नों आई लव यू अंके रिप्लाय फायसिना उ मानैनो सेल्स गनो तामा लेना देना रहा आई लव यू बनि रिएक्शन मासिना बोनो सेल्स केनो सेल्स जागो मोस्ट इम्पोर्टेन्ट खनो बसकानि बर'नि प्रब्लेम न जे बर' सल्युशन खायना बोनो सेल्स जोङो ताबो जों कायसा रमदे जुता नाङै दङ जुता थुवानि बाङै के जुता सिनि प्रब्लेम तो हा जुता क्रिं तो हा जे बर' जोंनो जुता रनाय साप्लाय खायनाय बो नङै थाङो गर बोनो सेल्स के बय केनो जों बन्डिं खायनाय नेटवर्क नावानि और जागाता माथों बिसिने सेल्स बाय गोरोङै नेटवर्क नावानि बाके जों नेटवर्क नालायनाय के बोनो तैनो जों सिनि माइन्डसेट न जों रेडी खायलायसिनाय बोनो तैनो जों बेस केनो ता सोलोंलायनि जों बिसिने सिनि मेन्टेलिटी न स्ट्रं खायबो जों बाके जरा किसानि बिसिङावनो गोबां इनकाम खायमानाय उ मानैनो सोलोंलायनाय सो सिनि नेटवर्क नावनि सिनि सेल्स खायनो जों सोलोंनानै थांखांखनो सिनि मेन्टेलिटी न जों पहिलास गाङो फिट मा खायग्रानाय के सिनि मेन्टेलिटी फ्रेश फिट ngane थांखांखनो सिनि फिजिकल बो फिट ngane नांग्राबो सिनि फिजिकल फिट इंके सिनि मेन्टेलिटी बो फिट ngै थांनाय के सिनि फिजिकल न जों फिट खायनो के तमा मा खायनाय एक्सरसाइज जों लास्ट टाइम नायलायला हा जों होममेड नक तंदो तै बाकेन जों एक्सरसाइज खायनाय रो सोलोंलायला हा बाट जे फावनो हाय खेम बें सय कायसे स्टेप दं ओंखायनो उ स्टेप न जों बसकां जराबो नेक्स्ट भिडियो जों सोलोंलायफिसिनाय के सोलोङैनो थांलायफिसिनाय इनके बहायरनि मेन्टेलिटी पाइबेंखौ जों स्टक मार्केटाव जों बाकेबो ट्रेडिं खायनाय इनभेस्ट खायनि तो जों सोलोंला ट्रेडिं बो बाके खायनाय दिने दिन बाके इनकाम खायनाय बनोबो जों स्टक मार्केटाव हायनाय सोलोंलायफिनाय गेजरदि नों स्टक मार्केटाव जों नों इनभेस्ट खायनाय बाङै नों डिमेट एकाउन्ट राव खलो एकाउन्ट केनो तला डिस्क्रिप्शनाव लिंक रजाक दङ खलो गइनासदे गा आजकेना हामबाय गनो बेलायनो नाइ भिडियो नायतंमोन बाङै बेलायनो कंग्रेचुलेशन नों सोलोंनानै बाङैनो बेलायनो साकथारै दङ हाकेनो सोलोङै दङ तेनिनि बसकां लाइफ न स्टेप केनो आपग्रेड खायवैनो निनि फ्यूचर न ब्राइट खायवनि तलाङै थांदे बीट चालो तातंदि बीट चालो माने बैयांदि सुथुइ तंख अरमांनो सुथुइ तंनि जों जे आगेव मिस्टेक खायमेन रो मिस्टेक खायलालिया आगेव 1 घन्टा सामन खाय 50 टाका इनकाम फाइने जानो जों सामन खाय फैलाले हा आगेव दरां वैल्यू कम हापन 100 ने बुचि होइना दे अमा हाइं सया माने 10 टाका फंना गेनो बो हायो जों खाय फै तिनि हायो खनो चेन्ज मांलायसिनैसे तिनि हायो खनो 1 घन्टा सामन खाय बाकी 1000 रां फाइने उ जागो तिनि खनो जों सोलोंनानै मासिन लायफिसिना